दिनै जुमदा दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव जोंनि बे बसगाव गुवार गेलेग्रा फोथाराव मोनथाम इउनिटखौ लानानै बेवहाय जोलुर बादायलायनाय हाबाफारिखौ बेवहाय खुंनाय जादों आरो बिनि गुबै थांखिया बेनो जे जोङो लाइमोनफोरनि गेजेराव गेलेनाय हुदा बा स्पर्ट्स बिथिङाव जोङो बोरै एनकारेज खालामनो हायो जाहाथे फैबाय थानाय समाव जोङो हारि हिसाबै मोनफ्रोमबो बिथिङाव जोङो जौगानो हायो आरो बे थांखिखौनो लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज मोनसे थांखिखौ लानानै बिथांमोना मोनफ्रोमबो आनसलिकआव बे बादायलायनाय हाबाफारिखौ बिथांमोना लाबाय थादों आरो बिनि गुबै थांखिया बेनो जाहाथे जोङो हारि हिसाबै गेलेमु बिथिङावबो जोङो जौगालांनो हायो आरो जोंनि लाइमोनफोरखौ जाहाथे जोङो राइट डिरेक्सनाव लांनो हायो आरो उननि समाव जाहाथे जोंनि बे लाइमोनफ्रा मोजां गेलेगिरि जानानै नेशनेल लेभेल इन्टारनेशनेल लेभेलसिम सहैनो हायो आरो जोंनि ओनसोल जोंनि हारिखौ बा जोंनि स्टेटखौ मुंदांखा खालामनो हायो बेफोर माखासे गोथार थांखिखौ लानानै दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा बे हाबाफारिखौ लादों। आंहा फोथायनाय दं निश्चय फैबाय थानाय समाव जोंनि लाइमोनफ्रा बे गेलेनाय बिथिङाव जौगाखांनो हागोन। दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै आङो गिबिथारै बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिग्रोदों जे दुलाराय बर' फरायसा आफादा जे मोनसे मिशन लादों बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज एबा जोङो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङै जोङो मोनसे गोजोरथायारि सोलायनायनि मोनसे मावथांखि लानाय जादों आरो बे मावथांखिनि बायदियैनो दिनैहाय दुलाराय बर' फरायसा आफादा मिरुनिफ्रायनो मोनसे थांखि लानाय जादों जे जोंनि लाइमोनफोरखौ गेलेनाय बिथिङावहाय थुलुंगाखांनो थाखाय जे 13 बोसोर बैसोनि सिङाव थानाय जे जोंनि लाइमोनफोरखौ एबा हौवासा गथ'फोरनि थाखाय जोङो फुटबल बेबायदि गेलेनाय बादायलायनाय जों हाबाफारि लानाय जादों आरो बेखौ मोनफ्रोमबो दखरानि सिङाव थानाय दालाइसा आफादखौ लानानै बे हाबाफारिखौ खुंनाय जादों आरो नैबे दखरा आफादनि हाबाफारिया जोबखांनायनि उनाव जोङो जिल्ला आफादा बे हाबाफारिखौ लागोन आरो बिनि गेजेरजों जोंनि लाइमोनफोरखौ गेलेनाय बिथिङावहाय जोङो राफोद खालामनो थाखाय जोङो बे हाबाफारिखौ जोङो लानाय जादों जे जोंनि लाइमोनफोराबो मोजां जुदि बेबायदि खाबु मोनोबा गेलेनायनि जे खाबु बा सुबिदाखौ मोनोबा सासे मोजां गेलेगिरि जाहैनो हागोन जोंहा बेबायदि मोनसे मिजिं दङ मानोना जोङो थांनाय समाव जोङो नुदों जे जोंनि गेलेगिरि बिथांमोनाबो दिनै ISL गेलेदों नोंथांमोनाबो नुदों हलिचरन नार्जारी दुर्गा बर' बिथांमोननि बाथ्राखौ जों नुदों आरो बिनि अनगायैबो जोंनि सासे लाइमोन गथ' चन्दन बर'आ रासियासिम बेबायदि ट्रेनिंनि हाबाफारिखौबो मोन्दों आरो बेबायदिनो जोङो गोबां गामि सिङाव जोंनि लाइमोनफोरा बेबायदि खाबुखौ मोनैनि थाखाय बिथांमोना जाखांनो हायाखै ओंखायनो बिथांमोना जे जाखांनो हायो बेखौ नोजोर होनानै जोंनि गामि सिङाव थानाय जोङो लाइमोनफोरखौ जोङो बोखांबोनो थाखाय जोङो बे हाबाफारिखौ लादों आरो बिनि गेजेरजों जों बिथांमोनखौ मोजां गेलेगिरिफोरखौ सायख'नानैहाय जे उनावहाय कचिं होनाय हाबाफारि जेन लानो हायो आरो जिहेथु सरकारनि गोबां बेबायदि गेलेनायनि फारसे जिहेतु आसनिफोर दङ बै फसंथानफोर दं बै फसंथानाव जे बिथांमोनखौ दैथायहरनो हायो बे नोजोरखौ लानाय जादों बेखिनि